Ayo. Oh my god. Hah? Ayo. जेबो नङा आदै थांफै दद्रेजों लोगो जाबाय था बे न'नि दरजाया जेब्लायबो नोंनि थाखाय खुला जोबोर मोजां सोंदों जोबोर मोजां बाजेट हरनानै बाजेटआसो फैफिनलायनोसै बेखिनि खामानिखौ नोंसोर मावनो हायासै थां आंहा दिनै मावनाय मुड गैया नेक्स्ट सप्तायाव फैदों बाबरे बाब माबायदि सिख्लालै बिलाय दाखालिबो अन्थावथाव बिनियाव हरलायबाय आङो 20,000 आमाय आंना रिजाल्टआ मोजां जाबायमोन हा कलेजखौ आङो क'क्राझारावनो लानोसै नामा हाब क'क्राझार बबे रांजों आं नोंखौ फोरोंनो हाबावनोलै फिसा साला सैमाफोर दानिफ्राय हिनजाव लाइन मारिग्राना नोंसोर ना हिर' आंखौ औ नोंखौ नोंनोमोन ना आंखौ दाखालि फेसबुकआव आइ लाभ इउ होननानै कमेन्ट हरनाया आं नङाथ' आं माला हरा नोंलाय नों मिथिगौ ना आंखौ न'आवहाय आइ आफा आदा बाजैमोना बिसिबां रायदों आरो टाउन एरियाखौ नोङो जेरैखि जाबाबो नायदिंनांगौ औ सार जागोन सार नार्जारि बेखौ थाबैनो हगारदो हाब सार बे माबोरै जाथावगौ बेखौ दानो हगारदो मिनिस्टारनि अर्डार मामिया थाब फैगोन दे नों गाबनो नाङा दे मादै मामिया थाब फैगोन मामि फैबा मेथाइ बुरजा बुरजा लाबोगोन दे मादै आइ सना मामिया थाब फैगोन दे बेसेबां दुखु खस्थ' मोनबाय नों आदा बे जोनोमाव सुखुनि संसाराव दुखुनि देंखोसो नों दैदेनजाबाय आदा मा जाखो अनजालि मालाय चेन्नाइ बेंगालराव थांनानै मा लाबोदों गारि घरा गोदान गोदान बायनानै लाबोदों नोंना फिसाला मा लानानै फैखो हा जाबाय दे इसिबां रायनो नांला सोर मोजां मोनबावनांगौ नोंखौलाय मा मोजां मोना मा मोजां मोना मेरो जग्गामा आएर मेरै गर्लफ्रेन्डसँग साइड खेल्ने सररमै मुर्दो कुरा यो
फाव नों खाथियाव दा फै नोंनि उनफ्लांनाय फावथिनाया एसेनोसै